जों ब्लाड डोनेशन कैम्प खायनाबा बोसोरनि सेलिब्रेशन कमिटियाव खाथं दङ अब जों 90% जों कन्फर्मेशन हायैनो दंलाखा अब उनका 20 तारीख प्रोग्राम ओंखाय 21 डिसेम्बर प्रोग्राम बेखौ खुंनायखाय हरदि बरनाय केपेन जों बिसिखौ खालामसोमोन जोंजों जादुनि रोसम कम्पिटिशन खालामनि फर्स्ट सेकेंड थार्ड जोंनाय जों आगे 6-7 PM रावबो जों कैसा folk music concert कैसा खालाम क्या बात जों तकलाय अब किसी चेंजिंग गई सलाइजाका वो जादुनि रोसम कम्पिटिशन में फर्स्ट सेकेंड थार्ड में जों परफॉर्म करेंगे और तो 20 तारीख से जों सिलेक्ट खालामनाय ये फॉर्मल जे प्रोग्राम अब 8टाव जों चेंनाय जों फेस्टिवल बिहेवियर और सकनाय इनके वेलकम एड्रेस जोंनि अमेरिकानि प्रेसिडेंट जो जाथाव लाम सकनाय इनके अबनि याकुलखाय जों जोंनि गेस्ट रखनो नारवाय रखनो जोंनि बाबायनि गायरिं दंमोन बावनोबो चंजाबा जों लांखाङै अजागा जों वो प्रोग्राम होते लाइव खेलन बगै नारवाय रखौ कक सनाय काजार काजाराव जोंनि खुकुम पान प्रोग्राम दिखे जों लाङो आ बिसिङाव जों दिबायरानि लाइव मोन दिनो कक साजागनाय बे गेस्ट ऑफ कक साइकेल यावलाखै जों बुट ऑफ थैंक जोंनि खेलुङै कक साइनाय अब मामोन वाइस प्रेसिडेंट निबो इनके बनियावलाखै प्रेसिडेंशियल एड्रेस वो सेलिब्रेशन कमिटी चेयरमैन वो बुट ऑफ थैंक्स कैसे हुई चीनी नोवल प्रोग्राम अब पाइनाय इनके 12 बाजिनानि जों 15-20 मिनट से खालामो वो हरदि बनि ताकि मसंगै वो लामसखनो बागै जों प्रिपारेशन नारो इनके अब वो जों बिसिंथि खालि जों हरदि बरबाय जोंनि ट्रेडिशन ओ जों ताकि मसंगै बेयाव ताकि जोंनि चीफ गेस्ट बिसिब्रुम जोंनि रोगारो जों कासारो ये बतौनाय थाखाय बरखौ इनके अबनि यावलाखै जों जोंनि हुकुम पान्डा सामनि मोसामुनि पान्डाव जादों खरां मिजिगल ग्रुप दै खाथानसा मोसानाय बदलाव अबनो अजारनो नांनाय बर' जों क'क्राझार इंडिया सेंट्रल गभर्नमेंटनि ट्राइबल अफेयर्स मिनिस्टर अर्जुन मुंडा मोनाव जों इनभाइट खालामजाक इंके चीफ मिनिस्टर डेपुटी चीफ मिनिस्टर विप्लव कुमार डेपुटी चीफ मिनिस्टर जिसु वर्मा इंके ट्राइबल अफेयर्स मिनिस्टर नेवार कुमार जुमातिया बेव दङ टीटीआरडीसी चेयरमैन जों जगदीश देववर्मा इंके सीएम अरुणाचल जुमातिया डेपुटी सीएम अनिमेश देववर्मा इंके एग्जीक्यूटिव मेंबर हेल्थ इंके फलोई इंके विश्वजित दायमारि बिसिब्रुम फैयाखै एमपी जन थाखाय आसाम एसेम्बलिनि स्पीकर बेवनो जों इनभाइट खालामगा दै प्रमोद बर' बीटीसी बर' डिजिटल काउंसिलनि सीएम जों इनभाइट खालामगा अबनो खारै जों जे हुकुमते कक बखामाजे तुमने रबरनका बांग्लादेश कल्याण संसद बर' साहित्य सभा बर' राइटार्स फोराम डिमासा साहित्य सभा थे दिवा साहित्य सभा अबरन गासै कासारनि बिसिङाव चिफ जाबाय जों मुंबई फाइजाक इनके चिनो प्रोग्राम बतन शॉर्ट लगे जों कासारजाक सब दंबो सजाका चिनो प्रोग्राम जों ताबो फाइनाल सेयाबो जों अपडेट जतन ओमफ्राय फैगौ थांनाय आदबजोंनो हाकसांना याखारै आं मा प्रग्राम साना नायनाय जों दिनै साइमानखा जे ट्रेन स्टेट लेभेल ट्रेन बिसिब्रुम पालायजाक फाइनानि इ बसराव होखाय बिसिङाव होखाय जिना जागावनो उत्तर महाराष्ट्र देता मंगिया काबि नि आंगार लाइव आजागा खालायजाकनाय जाय आजागा जोंनि एमएलपीनि जीएसआ ब जे प्रोग्रामनि सिडुल लगाबो खायसा साख्लायनि नुखा आरो बिसिं बांद्रायसा लकरावनो कबनां सुङो जों बिसिब्रुमनो ट्रेन पालाय फाइलेते ताबुक नगो गांगानि काबिवाद खेबो पालायलायनि ओमफ्राय आबुनि लगियावबो जों
जे चिनि स्टेट लेभेल टिम चारिदि सानानि बागै आंगो हाय बर' रक जत लग पालायनाय बर' नगो कय बुंया फारो जोंनो लगेरेनानै निफुन चिनो गनो हहम जदनि बिसिंतिखाय एकदम কোনো मुंसा बेराम फायारि बिसिंतिखाय आपना जाय जायखे चारिदि सानानि बागै हाकसाल सामानि जत रुबरकनो बर'नो गनिनो जोंना जागाव बिसि गनि हेल्प नांगौ जगाजगा तेले आ जागाव जों तेसा कबांनांगौ जों चिनि ट्रिं सेलिब्रेशन कमिटिनि इंगै आ जागाव तो जों साइमंखा 20 तारिखाव हम फुड फेस्टिवल लंनाय आ जागाव हाकसाल सामानि गोबां मा जे बानिया खाय दंनाय दंना बर'नो बां गय मुंया फरनाम जोंबो जों बाय 10 तारिख निसिनि डिसेम्बरनि 10 तारिख निसिनि 19 तारिख जरा कमिटी बाय फोरोंनानै बागै नाम्बारखौ जों कोनो बाबा ससियेल मीडिया नि थ्रुते याखै जागोन गो बाहायके साबो कन्टेक्ट खालामनो हर नाम्बार ओंखाय जोंनाबो ससियेल मीडिया नि थ्रुते आपनो याखाजांनाय हय फेसबुक व्हाट्सएप आव हायके आइखि जों साब जे बानिया खायनानि बागै आजागाव फुड फेस्टिवलाव गोबां मानसिनि गमदि आगिनि जामु पेंजा संजा देंजा आबो हायरक साखै मुखै आबो हाय गोबां धरনের जे आइटेम रकमानि आबरकनो आजागाव फायाखै बानिया खायनानि बागै बां हाकसाल सामफानि नखरनो गबकनाय ताई 2004 नि থেকে ट्रिं फेस्टिवल फाइ दंग आबनि मिसिं जों 2 বছর গ্যাপ लायखा एक कुइलानि गेप गांकै बा खाइमालिया जेटा जों सीएबी बिल आबना प्रोटेस्ट खाइनानि बागै जों जत्त चिनि रिजनल पार्टी हंदी एनजीओ हंदी जत्त अर्गानाइजेशन जत्त न चाइतो गय आबना प्रोटेस्ट खाइमानि बागै जों एमएफके व तंगलिया जों आबना सहयोगिता खाइनानि बागै 2019 जों आबो स्ट्रिंग सेलिब्रेशन खालाइलिया on the protest of CAB bill okay aboni ulot ya ulot thangnai bisio hangga tamonungka chini buskangba phaisa baga birat ekta bimar abo bimar solongnai jat abongka covid-19 jotono saimano abo chini president ko saka je जों o bimar ni theke yognani hangka ke tam khlai nanang bobdike जों safeguard mannai abo saiklanjak aboni bagai angtai salia যতনো যে সামানে হাইকে ফলো খাইনান দं তাই जों जे बिसि ब्रुमन हापुंगाय आसा प्रोग्राम खालायो जों तो नगै दं ताबो सिचुएशन बेलायके हामियांगै दं से चिनि 20 तारिख नबले एं बागमा को 19 तारिख उदयपुर बागमा व चिनि मरक बखंनै फाइलाय मासे रास लीला नाय अनुष्ठान नाय फिरक फाइफ्रु बरक कासुजरि बुजाक तजाक खाइनाय उलक चिनिया बुखुक रेप खाइजाका हानाय जों आबो गालायखे दुख जरक जों आबनो प्रोटेस्ट खायो आबो हाइतांथुं एवं जे रेप खाइनाय जारा जड़ित तंनाय बरन दृष्टान्तमूलक शास्ति रुना निमथुं जों आबनो प्रतिबाद खायो ताई चिनि जे नानी थांगै दङ जे चिनि प्रोग्राम ट्रिं फेस्टिवल उत्तर महारानिपुराव आरोब जों अमाहाय जत्त जे नायनाय फायनाय जत्त हामजांनाय चिनि त्रिपुरा राज्यनि चिनि हिस्ट्री चिनि कालचारना हामजांनाय र आदिनो जत्तनो फायनाय बुथुमनाय हिनि आंखा खलायो फायदि जतनो किन्तु सेफगार्ड नाय तंदि एवं नर कायसा खरनै बा खरसा खरनै हाकाबो हायके तालाय सुदि ग्रुप के फायदि फायना निंगैबो एवं प्रोग्राम फाइ फिरो पुरो आबा हिकेनो ग्रुप खलाय सेफगार्ड नावै थांनानै थंनै आंखौ चिनि एमएफके नि तरफ থেকে जों आबो चिनि सेफगार्ड नि दरकार कारण सिचुएशन बेलायके हामिया त्रिपुरा राज्य आबनि बागै जों साकसाकनो सेफगार्ड नांनानै थंनै आंखौ ताई बिसि सालिया चिनि उत्तर महारानिपुरनि जे प्रोग्राम ट्रिं सेलिब्रेशन गाहाम के सक्सेसफुल थों चिनि कुचुगो तंनाय चिनि जोंना दुई दिल तंनाय जोंना आशीर्वाद खाइदों ताई आरोनि लोकल सेलिब्रेशन कमिटि नो आशीर्वाद खाइदों जत्त दिक থেকে रां पैसा बरमनि फान जत्त दिक থেকে गभर्नमेन्टनि फान थों जत्त बासो थों जत्तनि जुबासु रनानि थों नै आं कबगो जत्तनो गभर्नमेन्ट नो जत्त मिनिस्टार लेभेल जाना तंनाय मिनिस्टार जत्तनो आं कबगो चिनि प्रोग्राम न सक्सेस खाइनानि बागै चिनि कमिटि तथा एमएफके न बचुवादी
ayang local community no coba nang thun noi ang jot tono no koboi kaham gerong ke chini drink celebration successfully thun noi ang jot tono koboi hambaya kori ani kok samani orana mathaka jot tono no kulumbai kya